तो जों अनेक जगह कैम्पिंग खाइमालिया चीनी बुबाग्रानि मेसेज नो रयमालिया ताबक निव जों कहा मेसेज रखा जत तिप्रासर मैक्सिमाम नुबुसिखा किसालेट बेबांखा बारे कोखा खाtung खाजानि बिसिंति जत नुचनो हायनो हाय पयतो साफिमानि बागै चीनी बुसकांगो तेबो रेस्पॉन्सिबिलिटी बारेखा जोंबो तेबो सबा करा खायनानि बागै रेडी जों सामु खायनानि बागै रेडी आम चाइनि लुकुरकनि हामख्राय खायनानि बागै जों तेबो कहा मुवा छौै बुसकांगो सामु खायनो जों थांनायफोरनिफ्राय मेजरिटिखौ आं माहा 24 ता जों मानखा थानायफोराव जों 18 ता मावो ओलहंस फायखासिन लगेव ताबक जों 28 नि बिसिङाव 24 ता जों kwplai इंखा ते बिसिनि मेजरिटी बारेखा अमो जोंनि थानसानो करा तो ताबो आसे कबांमा साजानाय करै हायफानो जों बुसकांगो जोंनि जे तांबाय बारानो जों तांनाय जोंनि रेस्पॉन्सिबिलिटी ते बारेखा एग्रीकल्चर हेल्थ एजुकेशन सेक्टरनो जों बुसकांगो ते इम्पोर्टेंट होनाय जोंनि बुबाग्रानो पयतो सावै जोंनि राइट्सनि बागै जोंनि मानथायनि बागै बुसकांगो ते सबा करा खायनाय होनै दिनै जोंनो गोबां को बुट बाय kwplai खाय रमानि बागै हायनि हाय जोंनो एदिसे हाफांगो रमानि बागै पैलाव लुकुरावनो हामबायाफोर ते जरा ताबो फानो चीनी लगेव फायारो जोंनो बुदो यारो बरनो हामबाय डेमोक्रेसी नो पयतो सामनि बागै चीनी बुसकांगो सामंनाय जों ते प्रासानि थानसानो ते करा खायनायनि बागै चीनी मानथायनो जों करा सबा खायै नालायनायनि बागै ते चीनी ऐतिहासिक दिन जों जरा माने बुट kwplai होनै तंथलायमेनि बिसिंते बै तंनाय रंनो चीनी ताखौ बुखौ सं जाते अशांति तांथों जत पीसफुल मेंटेन खायबाय जादि चीनी बुबाग्रानि दागे बुं अमनो जे जों थानसा नि बिसिंति छि बुसकां सबा खायनाय जों तिनि बुट kwplai माने होनै बैनो अशांति ताखायदि वायलेंस ताखायदि जत लुकुरावनो कबाव मुंनारो हामबाय